मा मा लाबोदों सिख्लाफ्रा साथामजों ज' संदों ना आलदा आलदा संदों? नों सङाखै? नोंबो गैया। अमा बिबु ओमफ्राय बेलाय? अमा खोमा। फाइनालि जोंना नै एम्बुआ सफैबाय। बेथ' फिसिनायसो नामा एम्बुआ सालथे? फिसिनाय माबा दतमानिफ्राय फैयो। दतमानियावलाय ओं नों मा जायो? नों माखौ आम होनो? बेखौ लोङो दैखौ दै लोङो ना लोङा? लावथि दालां बियो ओमफ्राय ओरैजाय गोबां मानसिफ्रानो पार्टि जानो आरो 15 आगस्टनि दा बेसेबां सोलिगासिनो गेस रिफिल खालामनाया कमेन्टआव खोन्था दे 4टा जानोसै टाइमा गेस सोहैग्रोखानोसै 1050 होनना बुंदों दामखौ बेयावनो हामसै सालथे मोजां नुदों नोंखौ मना लानानै थाबायबोनायखौ हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि आंनि गोदान ब्लग भिडिअ दिनै 15 आगस्ट साफ्रोमबो भारतनि सुबुंफोरखौ 79थि उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय जोंना नै फिसा प्रग्राम दङ पार्टि जोंना थांगासिनो अबाय थांगासिनो दायो बुंथ'नाया जिखुनु जाया थांगासिनो साइडआव बाव जायो साडेनलि जागोन आरो दानो खिथाथ'नो हाला दा सहैयोबा नोंथांमोना नायफिनदो प्रग्रामाव बजा मारखो नै पेसेन्जारा गोदान जालायबाय जोंना ओरै बबाय जामारखो सालथे लावथि अके लावथियाव थांगासिनो दा ओइ नै हेलो हाय सब्सक्राइब करो हेलो फाइनाली मोनफैबाय मा गामि होनो बेखौ लावथिनि नांदरबारि बेनिफ्राय राइड लानांगौ भिडिअ आपल'ड जागासिनो टावारानो गैया बे एरियायाव 5G नाङा जोंनियाथ' सानसे गाहाम नांगौ भिडिअ आपल'ड जानो 8-9 मिनिटनि भिडिअआनो लामा बानायबाय माथो बेजोंबो गुसेबना एसे गुवार बानायनो हाखायोमोन बिफां गायनो जाखाथारासै आरो बिफाङा खाथियाव गायबाय नै गुसेबद्राय जाखाबाय उनाव बायसान्सआव फुवार बायोबा आद्रि जानोसै ना बिफाङा दानफायनांसिलाय आथिं आखाइ मोननाय वालेगाव दुगै जायोमोन ना बाहाय दुगै जाया होमबा दुगै जायो ओमफ्राय गिथावथाव गोथौथार नामा गोथौ जागोनथ' सिङाव लुजोबनाय गोथौआनो सिङाव प्लास्टार लुजोबखानाय प्लास्टार लुनायसै ना अन्थाइ गैयाना अन्थाइ गैया बेनो लावथि दालाङा साथा लाबोलायनानै दंफैयो मालाय हनै दैया मैलाथार माथो ना मेसेङावसो गोग्गो जायो बेनो जाबाय लावथिनि भिउ लावथि दालां बियो ओमफ्राय ओरैजाय गोबां मानसिफ्रानो पार्टि जानो आरो 15 आगस्टनि जोंबो दंफैयो बावनो बयनिबो गेजेराव जायगाखौनो मोनलाया बिराद थान ओमफ्राय जाय बिथांमोनहा बे एरियानिफ्राय नायदों नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरो जाय बिथांमोनहा बे लावथि दालांखौ मिन्थिया बे सामथाइबारि होननायनिफ्राय एसे फैबानो मोनो नै चिराङावनो दङ लावथि दालां बियो ओमफ्राय पावार प्रजेक्ट दं बेयावहाय खाथियावनो बे मोनसेल'खाना चिराङाव पावार प्रजेक्टआ बे मोनसेल' चिरां एरियायाव ना नांदरबारिनिफ्राय डाइरेक्ट सोनाब हाबबानो मोनबाय आरो नांदरबारि दालांनिफ्राय सोनाब सिजोनावथ' बाहाय फिस लायोना पिकनिकनि फिस लानाय जायो बेयाव ओमफ्राय दा फिस लाया दाथ' अफ सिजोन नालाय पिकनिक टाइम नङा जे नभेम्बर डिसेम्बरनिफ्राय जायोना बाहाय बे समाव फिस लायो आरो बाहाय दा फिस लाया ओरैनो टाइम स्पेन्ड खालामनो मोजां जायगायानो थोलाया ओरै माने अबेबा सोरबा ओइ खासिबारि माने दंहैलाबायो सोरबा नै दैयाव जिरायनानै दुगैदों मादों दैया एसे गुबुंलेथ' दा दैलां बोथोर ना दैलां बहर ओमफ्राय माखासे मेसेङावथ' गोग्गो जायोना जायो दैलां बुंनोबो हाया दैबो फैयो बिरादनो माने मेसेङाव मोजां आरो पार्टि जानाय मानायनि थाखाय नोङो थान्दा मोनगोन बेयाव बेलासिनिफ्राय आरामसे गोसो बायदि मोनानि 9टा 10टासिम थानो हायो जेबो प्रब्लेम गैया दा बेखौ हगारबाथ' बे बुंफैजोबगोन ना बे फुरा मोनसेल' हगारनानै दोनदों दा मानसियानो फुल गोजा नै जेरावबो जानो जायगा गैयाना बाहाय जासिगोन ना थाबायबा सालथे मोजां नुदों नोंखौ मना लानानै थाबायबोनायखौ बावनो जिरायबाय नै प्रग्रामा
ओरैजाय सेस बिर गोजा जायगा गैया थारमाने पुरा पुल ओरैजों खोलाजोंबो जायगाया गुसेबना एसे मा लाबोदों सिख्लाफ्रा देखायलाय देलाय अमा बिबु ओमफ्राय बेलाय अमा खोमा ओमफ्राय बेलाय बयलार साथामजों ज' संदों ना आलदा सङो नों सङाखै नोंबो गैया ओमफ्राय बेलाय संनाय ना गोथां भिडिअ आपल'ड जागासिनो दा 5G टावार गैया 4Gल' बेनि थाखायनो भिडिअ लेट जाबाय दिनै 15 आगस्टनि भिडिअ नै दाबो 48 मिनिट दहायनिफ्रायनो देखायगासिनो 2टानिफ्रायनो दा 4टा जालायलायसै फाइनालि जोंना पार्टिया जोब्बाय 5टा 2 जाबाय दा बेलासिनि ओमफ्राय दा अबाव थांबावो जाले थांबावगोन ओरै रिजर्टआव बाथौ खेराइ रिजर्ट बहा फैमारगोन औ आदसा एसे दा र' नुनोबो हागौ नुवाबो जानो हागौ आरोखि फिक्स गैया आरो गेरेन्टि गैया बे माबानि ना कारिगाव रड बियो दा बेनिफ्राय ओंखारबाय जों माबानिफ्राय मा होनोमोनलाय बेखौ लावथिनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय बे कारिगावजों मोनहैयो आरो बे लामाया रसबिलियावसो हाबहैग्रोगोन फार्स्ट टाइम रसबेलि मा बेयो रेस्टुरेन्ट नामा जाखो नोंथांमोना बे भिडिअखौ 15 आगस्ट बायनायनि उनावसो नुसिगोन दे सानडेफोरावसो आपल'ड जासिगोनदां दा एडिटिंबो खालामनो एसे टाइम नांगौ आंनो ओमफ्राय प्लास नेटवार्क प्रब्लेम गामियाव फैबाथाय दा 4G टावारजों आपल'ड खालामनो बिराद टाइम लायो सानसे गाहाम लायो भिडिअ आपल'ड जानो थाखाय 4K भिडिअआ फाइनालि कारिगाव मोनफैबाय बे कारिगाव नेसनेल हाइवे ओमफ्राय दा बे कारिगाव बाजार आरो बाव बाजार जायोना सानदे औ जायो सुनिबार बाजार जायो बाहाय ओमफ्राय दिनै मा बार दिनै शुक्रबार गाबोन जागोन आरो बाजारा गाबोन जागोन जोंनिजों सेम जोंनि सान्तिपुरजों सेम जोंनाबो गाबोन जागोन सान्तिपुर बाजारा सारियालि आरो ओरै सिदा थांबा क'क्राझार ओरैजों लावथि ओमफ्राय ओरैजों गुवाहाटि बङाइगाव थांबाय ओरैजों थांबाय श्रीरामपुर बेंगल वेस्ट बेंगल बिजों राइट साइडजों डेक'रेसन खालामदों नै गेटआ वेलकाम बरायबाय क'क्राझार आं बेखौनो दाख्लै कमेन्ट मारदों बर' लिरनाय गैया होननानै ओरैबो अबेबा ट्रेक्टर श'रुम ना माबा दंना बेयाव दंना बाइक साइक दंजोबबाय MS मटर्सनो एरिनाबो दंफैयो माथो सुजुकिनि जों दा थांगासिनो बङाइगाव रडजों बङाइगाव गुवाहाटि रडजों जों दा कनफिउस जानानै दङ नै बे माने सिगां फैखांनाय दाबानो नामा सोलायबाय रसबिलिमोन बेलाय अरिजिनेल दं माबासो ना पेन्टिंसो अरिजिनेल ना माबा पेन्टिं माबा सिमेन्टजों लाइटजों जोबो बाहाय ना हराव बिराद दामि नुगोन आरो सिङाव पार्क बायदिबो दङ एसेनो दाबा आरो बियो निउ कारिगाव दाबा रेस्टुरेन्ट ना मामाया बेयाव हारसिं जोंनाव जायगा थोआ नालाय साबा दङ जों बाहाय ओमफ्राय बेयाव साथाम दङ नामखौ आन्दायबायनो मामा बोरै जाखो नामखौ आन्दायबायनो रसमेरि ना मासोमोननो ओमफ्राय बे नामा सोलायबाय ओमफ्राय मारै सोलायखो आं बेखौथ' मोनथिया नामा सोलायबाय निउ कारिगन दाबासो जाबाय एन रेस्टुरेन्ट जाहैदों सोलायबाय बिदिसो सोलायोमोन नामा रसबिलिसोमोन सोलायबाय सिगां रसबिलिमोन दा कमफ्रम मालाय बेनो मोजां ना मोजां ओमफ्राय बाथरुम साथरुमबो दंजोबो आरो नैबेबायदि फिसा फिसा केबिन दाब्बा बानायनाय दङ ओमफ्राय नैबाय बैसां आरो बेयावनो हामसै साल दे फेनानो गैया माथो बेयाव फांखा गैया माथो फांखा गोनाङावथ' बे गोजौखाय मोजां मोनदोंमोन जोङो बाहाय एम्बु बायदिसिना मोनजायो जाहैबाय बाहाय जाना नायसै सोलायनांबाय बिसोरो दाबानि नामानो सोलायनांबाय बिसोरो नों मा जायो ओरैनो हरलाय ओं नों मा जायो नों माखौ आम होनो बेखौ लोङो दैखौ दै लोङोना लोङा गुसु उथार दे गुसु उथार नों आम जायो आम होनो नों फाइनालि जोंना नै एम्बुआ सफैबाय बेथ' फिसिनायसो नामा एम्बुआ सालदे एम्बुआ फिसिनाय माबा दतमानिफ्राय फैयो दतमानिफ्राय रसबेलि मारमोन रसबेलि हटेल ओमफ्राय दा नै नायदो फरायदो निउ कारिगन दाबा एन्ड रेस्टुरेन्ट लेग पिस फ्रग लेग पिस बेखौ बाइट खालामजेनसै नायसै माबायदि टेस्टआ मोजां जोंना साम' फैबावबाय साम' टेस्ट माबायदि दे साम' टेस्ट बेखौ इंलिसाव मा होनोमोनलाय स्नेल आं बेखौ दा आङो फार्स्ट बाइट खालामनो नागिरदों टेस्टआ माबायदि बिसोरनि माबाया माने मस्लाफ्रा बोरै जादों आं बेखौ टेस्ट खालामनो नागिरदों दे जानाय दे
जिखुनु जाया गोथावानो खिन्थु बिसोर बाटार होदों बे बुस्थुआव बाटार औ मिलौदों बाटार होदों बिसोरो Hey guys, टाइमआ दा जाबाय 7:30 बेलासिनि ओमफ्राय गुड इभिनिं दा जों ओंखारबाय नै ओंखाम थोंखाम जाबाय ने सामथाइबारिनिफ्राय लेबाव थांसै जों फाइनालि अके गुड नाइट अके 9:37 जाबाय 9:00 मोनफैबाय नै न'आव गिदिं फैबाय अबाव हाबखो पात्ता मोनासै दा न'आव मोनफैबाय Hey guys, दिनै नेक्स्ट डे 16 आगस्ट ओमफ्राय दा टाइमआ जाबाय 3:16 मैयानि भिडिअ एडिटिं खालामगासिनोमोन आं माखासे गोबां क्लिपआनो गैया ओमफ्राय माखासे क्लिपआ गाज्रि जाबाय ग'प्र'जों भिडिअ रेकर्ड खालामबाय बेबायदिनो जायो आजिखालिनि फनजों हायाना ग'प्र'फोरा बिराद आजिखालिनि फनफोरा एडभान्स जाजोब्बाय फनजों रेकर्ड खालामबानो बेस्ट आरो हेंबो मारिबाय थायो ग'प्र'आ ओमफ्राय बेयावनो माखासे क्लिपआ थायाखै जाखिनि रेकर्ड खालामनाय दंमोन बिसोरो मोजां भिडिअ क्लिपफोरानो गैया एकदम भिडिअ क्लिप नागिरै बाजाराव थांनो टाइम मोनलायलायाखै दिनै 3:00 जागुलायबाय ओंखाम जाखांबाय दासो ओंखाम संबाय थानायाव गेस जोबनानै नै सिलिन्डारखौ बाहेरायाव बर'नानैसो दोनदों नोंथांमोननिथिं दा बेसेबां सोलिगासिनो गेस रिफिल खालामनाया कमेन्टआव खोन्था दे दा लांनानै नायनोसै जोंनिथिं बेसेबां नैबे फिसायासो खामानि होबाय आं लाबोफानाया बेहाय गेस दंबावोमोन एसे दा बेजों फोमोनबाय आरो आदा मोनहां जानायावनो जोबना होदों बे गेस फिसायासो बासायनाय जाहैबाय 4:30 जानोसै टाइमा गेस सोहैग्रोखानोसै 1050 होनना बुंदों दामखौ स्कुटिनि फायदाया बेनो आरोना गेस सिलिन्डार सोनो मोजां गेजेराव बबेबा स्कुटिया हाबजाया बे हन्डानियाथ' बांसिनानो हाबजाजोबोदां डिअ'फोराबो अलराउन्डार स्कुटिया जेरावबो खामानि होजोबो मालफोर केरि खालामनोबो मोजां आरो प्लास डिकिबो दङ बे आरोना नोंहा हिनजावाबो सालायनो हायो आरो हौवायाबो सालायनो हायो आरो सानैबो खामानि जायो 4 बोसोर जाबाय जेबो प्रब्लेम होफेरा इन्जिना एकदम स्मुथलि दाबो रानिं खारगासिनो 34,603 किल'मिटार जाबाय नै 4 बोसोरावहाय बडियाल' एसे साउन्ड होसै मानोना खेबथाम खेबब्रै सोरबा खोलैबाय थेख्लियाबो दाख्लै खेबसे खोलैबाय एक्सिडेन्ट जानाया आरो आंजोंबो खेबसे जाबाय सैमा बारस'नानै एकदम गिब्रुजोबखांबाय बे बडि माया पेनेला सिगांनिया Hey guys, good evening. टाइमआ दा 7:27 जाबाय बेलासिनि ओमफ्राय नै दखान बन्द खालामदों आंना फिसा दखानबो दङ नालाय मानसिनाव जायखिया बेकआप प्लानिं मोनसे थानांगौना जायखिया मोनसे बेकआप प्लानिं खालामनानै दोनखाथारनांगौ नङाबा बायसान्सनि थाखाय आरोना बेनि थाखायनो आंनिया गासिबो रेडि गोजाजोब दस्रा खामानिफोरा माने फेल जायोबा साक्सेसफुल जायाबा माबा मोनसे बेकआप थायोबा मोनसेथ' सोलिगासिनो होननाय माबा मोनसे गोसोआव थायोना बेनि थाखाय आरो गोसोआ माने एसेबां माने गोलैया माबा मोनसे बेकआप प्लानिं थायोबा बेगालाय ना लाबोदों नै जोंना ओंख्रिया दिनै माथामजों 100 थाखानि बे माजों जायो मेडाम बिदै मैथाजों जानोसैब्रा नङाबा ना मैथा गैला आंना नै साइकेलनि हालोदा गोदानैनो माराम खाजोब्बाय अखा सारस'नानै सलायनाय जायाना ओरैनो दोनबाय दोनैनो रिङा माराम खाजोबलायबाय पाम्पबो गैलान्दां पाम्पआथ' हारसिंनो गनानै थाजोबो पाम्प गैला नांगौ समाव गोबां बुस्थु बायलाबायनानै दोननाय जायो ओमफ्राय जेब्ला प्लानिंआ चेन्ज जायोना बुस्थुफ्रा गोदोनानै थाजोबो मा खालामनो उफाय गैया ओंखामाथ' दहायनानै दंखायो दा नाल' संनांसिगौ मैथा नायदोंमोन आं गैया अमा बोरमा जालांजोब्बाय न'आव मानसि थानाय जायाना रावबो दा ओरैनो बिदै खालामनानै जानांसिगोन बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगो मोनसिगोन बिदिब्ला नेक्स्ट ब्लग भिडिअआव जै बर' हारिनि